गिबियावनो आं नोंथांमोननि चेनेलजों आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' आरो बिजेपि इउपिपिएल जिएसपिनि दोलोनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ साबायखर बावनो लुगैदों। आंखौ फैबाय थानाय 8 जुनाव जानो गोनां जि उफ्रा बिसायख'थि 22 नं कक्लाबारि समस्तिनि बेयाव आंखौ बिजाथि महरै सायख'नायनि थाखाय थारैनो सासे बिजाथि महरै बा इलेक्सन बिसायख'थियाव ओंखारनाय हिसाबै आं आखाबादियानो बेयाव जेबो सन्देह गैया आरो लोगोसे आंनि जि देरहानाय बे देरहानायावबो जेबो सन्देह थानाय नङा आरो आं सानो फैबाय थानाय समफोराव रायजोनि गेदेर मोनसे हेफाजाबजों बा मददजों नैबे 22 नं कक्लाबारि समस्तिनि आव देरहानो हागोन। आगोलनि मोनबोनाय आरो दानि जिखिनि एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्स मथेबाथाय आं 40,000 सायाव आं मोननांगो आरो बेखौ आं थारैनो मोनगोन होननानै आसा खालामो।